सरकार सोलायनायनिल' मोनसे एकर्ड होननानै जों साननो हायो। बे बेलायाव जोङो गोसो टारगेट लादों जेरैखिजाया जोङो इउपिपिएलनि बे ओनसोलाव हुल्टुगाव प्राइमारियाव जों बे ओनसोलाव इउपिपिएलनि एगेन्स्ट खामानि मावगोन। जेरैखि जाया माने बे ओनसोलाव अर्थात हुल्टुगाव ओनसोलाव जेरैखि जाया माने इउपिपिएलनि एगेन्स्टै खामानि मावगोन होननानै बिपिएफआव गोदानै जइनिं जाहैनाय बिथांमोना अर्थात इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बारस्लायनाय सुबुंफोरा खौरां बिथिंनि गेजेराव फोसावदों। दा मानि खारनाव बिथांमोना बेफोरबायदि टारगेट लादों बेखौ आं दसेनि उनाव होनो थांगासिनो दङ। नाथाय बिनि सिगां सिगां जिथुनाखि मैया दाखालि जिथु इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बारदोंमोन नङा होमबा जबदान जाहैदोंमोन नैबे बिथांमोना फिन इउपिपिएलआव फैनानै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। राजु ओमफ्राय माबा बिरखां सानै आरोना सोर ओमफ्राय बिदिनो बुंदों आरोना थारमाने फैसा होगोन 20,000 नङा 15,000 जेनेबा बेफोरबायदि होननानै जेनेबा आंखौ थगायलांदों आरोना जेनेबा साथाम दङ जों गामिनिफ्राय इस्ट दंजोरा गामिनिफ्राय इस्ट बिजरानिफ्राय साथाम दं ओमफ्राय जों थांबाय थांनानै गावसोर बुंदों आरोना थारमाने फैसाखौ होखाबाय होनना बुंदों होखाबाय होनानैसो जइनिं लाहैगोन माबायाव बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफआव आरोना ओमफ्राय दाना आंलाय सानदों आंथ' माबा ड्राइभार जेनेबा इ रिक्सा सालायो नालाय आं जाबाय हांथाखौ लेंहरनायखाय थाब फैदों आरोना ओमफ्राय फैनानै दाना आंखौ लांफैयो बिसोर गारिजों लानानै थांनानै दाना बिसमुरि इउथ अफिसाव हाबबाय आरो हाबनानै एसे रायलायदों बाहाय रायलायदों एसे ओमफ्राय रायलायनानै बिदिनो दसे थानानै जोंखौ माबा बिदिनो थगायनाय बायदि जानानै जोंखौ माबा सोदों आरोना जइनिं खालामहोदों बेबायदि ओमफ्राय फैसाखौ बुंदों आरोना थारमाने जों फैसाखौ जेनेबा नेदोंमोन एसे नेनायालाय जेनेबा जइनिं जाबाय हिसाबै नेदोंमोन एसे थांनाय नंला थारमाने बिसोर थगायखायो नालाय थांनाय नंला आरो टटेल जों माबाजों 13 जनमोन ओमफ्राय 13 जनाव जों टटेल दा 9 जन फैफिनबाय ओमफ्राय माखासेया लाजिना फैयाखै फैबावगोन फैजोबखानाय थारमाने लाजिना फैयाखै दा मिडियायाव नुजाबाय थाला होनना मैया नुजादों नालाय मिडियायाव दा नुजाथ'ला होनना बुंदों आरो दाथ' नोंथांमोना बिथांमोना मा फोरमायदों बेखौ निस्सय खोनाबाय बा बुजि मोनबाय नङा होमबा जाय मानसिफोरखौ इउपिपिएलनिफ्राय बोखांनानै बिपिएफआव जइनिं खालामहैदोंमोन बिथांमोननो माने रां होगोन अर्थात थाखा होगोन होननानै जबदान खालामहैदोंमोन एबा इउपिपिएलनिफ्राय लाना थांनानै बिपिएफआव जइन खालामहैदोंमोन आरोखि नैबे बिपिएफआव जइन खालामहैनायनि उनाव दिनै बिथांमोनखौ माने रां होगोन होननानै लाना थांनायनि उनाव रांखौ होदिया नाथाय मानि खारनाव बिथांमोनखौ रां होनो होननानै लाना थांसेयावबो जबदान खालामसेयावबो मानो रांखौ होदिया आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा साननो गोनां जोंनि बर'फ्रा थाखा फैसानि थाखायसो पलिटिकेलाव जइनिं जामारो बे दिनै रैखा जादों मानो होनना बुङोब्ला फैसा जेराव मोनो बेयाव ज्राव बारमारो नंगौ थारैनो बिपिएफआव फैसा मोनगोन होननानै बिथांमोना हाबहैदोंमोन नाथाय इउपिपिएलखौ गारनानै इउपिपिएलआव मोनाखैमोन दिनै फिन खेब बिथांमोना नैबे खेत्रनि गेजेरजों माने इउपिपिएलआव फैफिननानै बिपिएफखौ नागारबोफिनबाय आरो बिपिएफआ बिदि होननानै ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनानै फैफिनबाय बेफोरबायदि जायो आरोखि बेखायनो बिथांमोना आं बै जायबा लांग्रा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो स' नोंथांमोना जि गरसे गरनै फैसा होनो होननानै अर्थात जबदान जानायनि मुङाव जि एसे एनै पकेट खरसा मोननो गोनां नैबे रांखौ होगोन होननानै लाना थांनायनि उनाव मानि खारनाव नोंथांमोना गरसेबो रांखौ आखायाव होदिया नैबे मोनसे बिराद गिदिर थगायनाय जादों नङा होमबा दा जाय हक नोंथांमोना पलिटिकेलखौ लानानै गोबां दावराव दावसि जाबाय थायो दा बिनि गेजेराव आं फंनैसो गोसोखांदों आरोना जेरै जोंहा एक्स एनडिपि दं नङा होमबा एक्स एनडिपि बायदि एक्स एबसु ओंखारदों दाथ' एक्स एबसुनि सोदोबखौथ' आं खोनाफेराखैमोन माब्लाबाबो ना दङसोमोन नामा आं बेखौ मिथि रोङामोन नाथाय दिनै आङो एक्स एबसुनि राव खोनानो मोन्दों बिथांमोननि खुगानिफ्रायनो आरो जाय राजु बिथाङा गावनो फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनो माने एक्स एबसुमोन जाहैदों बा एक्स एबसुआव थानानै खामानि मावो आरोखि सिगां एबसुआव दंमोन बिथाङा दा एबसुनिफ्राय माने एक्स एबसुआव दंसै दा बिथांमोनहा मानि खारनाव जे मा दिखार नांनानै दिनै इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव जबदान जाहैदों आरो माबोरैहाय बेफोरबायदि दिनैनि दिनाव फिन खेब आरो गावजों गाव दावराव दावसि जानो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ रोखायै माने जोबजासिम नायना लादो बिनि उनाव सोर मा सानदों निस्सय कमेन्टआव फोरमायहरनो दाबावो जे जोङो साफ्रोमबो एक्स एनडिपि आरो बेजों लोगोसे एक्स एबसु जोङो थांनाय 15 थारिखआव जोङो बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफनि इउथ अफिसाव जोङो बिपिएफआव जइन जाहैनानै बिनि बेलायाव मैया मोनसे इउपिपिएलनि जोंनि हुल्टुगाव प्राइमारिनिफ्राय बिसोरखौ दिखांनानै लांनानै जों खोनादों जोंनावबो फन हरदोंमोन बिसोरखौ दिखांनानै लांनानै बिसोरखौ जबरदस्ति खालामनानै निउस मिडियानि गेजेराव
थाखा फैसा होनानै होगोन होननानै लांदोंमोन होननानै आंनि मुंखौ खारिदों। आंनि मुङा मुस्रि राजु कुमार बसुमतारी। आरो जोङो बेफोरबायदि थाखा फैसानि लालसा देखायनानै जोङो सोहैयाखै। नंगौ, जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'नाय साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा जोंना माखासे मानसिफ्रा आंहा माखासे टेकनिकेल उसुबिदा होननानै थांफाखायाखै, बेखौ जोङो जेबो जबरदस्ति खालामाखै। माखासे मानसिफोरखौ जोङो होनदों एसे एनै सा खरसफ्रा मोननो हागौ, ओरैनो एसे एनै आखाइ खरसा, बिनि बादै जोङो 20,000 30,000 होगोन होननानै जोङो लाङाखै रावखौबो। बे आरो जोङो बेवहाय मेन खोथाया जाहैबाय, जोङो बिपिएफआव जयेन जानाया जोंनाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङ। इउपिपिएलआव जों सिगां समाव इउपिपिएलआव थानाय समाव जोङो आं हिसाबै माखासे आंजों नैबे सारियाव थाफानाय नैबे बिथाङाबो जोङो 2010 निफ्राय जेब्ला एबसुनि थार्ड फेजनि मुभमेन्टआ स्टार्ट जायो अब्ला जों बिबान लादों। बिबान लानानै जोङो खामानि मावदों। आङो बोसोरब्रै प्रेसिडेन्टशिप आङो सालायदों इउनिट एबसुआव, गौरां भेलि इउनिट एबसुआव। आंनि प्रेसिडेन्ट समावनो आङो पिसिडिआरबो दानाय जादों। पिसिडिआर दानाय समाव सोर सोरखौ प्रेसिडेन्ट, सोर सोरखौ सेक्रेटारि बिबान होनो आंनो न' थांनानै माखासे बिपिपिएफनि बै समनि बिपिपिएफ रबिराम नार्जारिनि दैदेननाय आरो माखासे एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ ज' खालामनानै आंनो सोरखौ प्रेसिडेन्ट, सोरखौ सेक्रेटारि होनो बेफोरनि सायाव कर्डिनेसनसो नालाय पिसिडिआरआ, बेखौ आङो आंनि नेतृत्वआवनो आङो दाबोनो मोननाय। आरो बिनि उनाव इउपिपिएल पिसिडिआरखौ सिफायनानै सिगाङावथ' इउपिपिसोमोन, उनाव इउपिपिएल जादों। बेखौबो आंनि समावनो 2015आव दाजादों सेन्ट्रेल कमिटिया दतमायाव, जोंबो थांदों। बिनि उनाव जोङो प्राइमारिखौ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय 2016आवसो दानो हादों। सोरखौ प्रेसिडेन्ट होगोन, सोरखौ सेक्रेटारि होगोन, बेनि बेलायावबो आंनो माथा मारिजोबनांगौ जादों। आङो 2014निफ्राय प्रेसिडेन्ट जानानै 2018सिम आङो बिबान लादों। बिनि उनाव माखासे 2018नि उनाव आङो आनसलिकआव बिबान लाहैदों। आनसलिकआव बिबान लाहैनानै जेब्ला बिटिआर एकर्ड जायो, बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोङो बिटिआर एकर्डखौ जोङो मोजां मोनाखै होननानै बुंनांगोन। जों दाबिदोंमोन जोंनो आलादा मोनसे रायजो नङाब्लाबो जोङो आसामनिफ्राय मोनसे आलादा जानाय बाउन्डारि एक्सट्रा जाथारनांगौ हिसाबैसो जों दाबिदोंमोन। बे हिसाबै बाउन्डारि एक्सट्रा जायैखाय, आसामनिफ्राय आलादा जायैखाय जों बेवहाय गोजोननाय मोनखायाखै। थेवबो माखासे उन समाव इमप्लिमेन्टफ्रा मोजां जालाङो खोमा साननानै जोङो नेनानै थादोंमोन, नाथाय मोजां जायाखैखौ जों नुहुरदों। बुंनो थाङोब्ला बेवहाय ओरैनो जोङो साननानै नायो, सरखार सोलायनायनिल' मोनसे एकर्ड होननानै जों साननो हायो। मेन खोथाया दा इउपिपिएलनि माखासे लिडारफोर बुंनाया जाहैबाय, जोंनाव पिस फैबाय, गोजोना फैबाय, एनडिएफबिफ्रा न'आव थाफैफिनजोबनानै रायजो जाफैफिननो हाबाय होननानै। नाथाय आं बेवहाय सानो एनडिएफबिफ्रा थाफैफिननो थाखाय बेफोरो मोनसे आन्डारग्राउन्ड दानानै मुभमेन्ट खालामाखैमोन, सोमावसाराखैमोन। आरो बिसोरो 4 लाख फैसानि थाखाय बिसोरो हाग्रायाव थाङाखैमोन। बिथांमोननि साननाय बायदिब्ला बिसोरो 4 लाख फैसाजोंनो रायजो जानांसिगौ, न'आव थाफैफिननांसिगौ। नाथाय एनडिएफबिफोरनि थांखिया बे नङामोन होननानै आं सानो। बे बेलायाव इउपिपिएल हिसाबै बिथांमोनखौ नायफिननायाबो फैलार जादों होननानै आं सानो। जों इउपिपिएलआव जोङो थांफिना। इउपिपिएलआव थांफिननायनि माखासे खारनफोर दङ। जों सिगाङाव लिडिं खालामोमोन हिसाबै, लिडिं खालामनाय बेलायाव इउपिपिएलनि मानसिफ्रानो माखासे दा बिबान लादों, बै समाव जोंनो दानानै होबोनाय, नाथाय जों एबसु हिसाबै जोङो बेवहाय बिबान लानो हायाखैमोन। इउपिपिएल हिसाबै जोङो बिबान लानो हायाखैमोन। नाथाय बिथांमोनानो जेब्ला जोङो एबसुनिफ्राय ओंखारजोब्बाय, जोंबोथ' मोनसे समावल'सो जोङो सार्भिस होदोंमोन, दा जोङो होनो हायासै। सम आरो बोथोरजों बयबो सोलायो हिसाबै। बे समाव जों जेब्ला ओंखारो, जोंनि ओंखामखौ सेगोन नामा बेखौ साननानै बिथांमोना जोंखौ माखासे मिथिं दावथिङाव खबर होआ, माखासे सोब बिथिङावनो जोंखौ खबर होआ। आरो बे हिसाबै जोङो दुखु मोनदों। जों सिस्टेमखौ खिन्थायोमोन, जों फुराना हिसाबै सिस्टेमखौ जों खिन्थायोब्ला जोंखौ बिथांमोनहा दुखुसो मोनो। दुखु मोननायनि बेलायाव जों माखासे दावराव दावसिबो जालायनो गोनां जादों। माखासे खोथाखौ आं बुंजोबला। बे बेलायाव जोङो टारगेट लादों,
जेरैखिजाया जोङो इउपिपिएलनि बे ओनसोलाव हुल्थुगाव प्राइमारियाव जों बे ओनसोलाव इउपिपिएलनि एगेन्स्ट खामानि मावगोन। एगेन्स्ट खामानि मावनायाव जों माखासे डिसकास जादों। डिसकास जानायाव जों बबे पार्टियाव थांनानै इउपिपिएलनि एगेन्स्ट खामानि मावनो जोङो बिजेपियाव जोङो ट्राइ खालामदोंमोन। बिजेपिया नाथाय बे जायगायाव टिकेट होआ होननानै मोनथिनायखाय जोङो बिजेपियाव थाङोब्ला इउपिपिएलावनो भट होफिननांगोन। खारन इउपिपिएलजों बिजेपिजों एलायन्स। बे हिसाबै जोङो बिपिएफआव थांनानै जेरैखिया जोङो बिपिएफनि खामानि मावगोन आरो मोनफ्रोमबो हुल्थुगाव प्राइमारिनि भट सेन्टार बेफ्राव जोङो गासिबखौबो इउपिपिएलखौ फेजेननायनि खामानि मावगोन आरो जों बेखौ नाजाथारगोन। आरो जोंजों लोगोसे बिथांमोनहा जा थांफिनदों बेखौथ' जोङो सिन्था खालामाखै। जोंजों लोगोसे जोंजों माखासे टार्म्स खालामनाय माखासे दङ। 30-40 जन मानसिखौ जोङो जेरैखिया जोङो एसे उनाव जोङो जयनिं खालामगोन बिपिएफआव।